Tinslang kaji जानो नागिरदों दायो आं मोनसेयानो आयौ मालायनि बारि बागानाव मा लायनानै फैदों मा सानसे सुदेलायदोंथाय आङो हाय गाइस नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गोदान ब्लगाव बरायबाय ओरैसै नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायलांबाय दा जोङो माने बे मानसिफ्रा जोंनि मोसाग्रा ग्रुप गोजा आरोना ओमफ्राय बेसेबा साननै सानथाम जाबायमोन जों बैसागो फांसन मोसाबाय थानानै गावबागाव न'आव थानानै रेस्ट लानाया ओमफ्राय दा जोङो ज' लोगो मोनफिनदों माने सासे लोगोनाव जोङो आलासि जानो थांनो नागिरदों ओमफ्राय आलासि जानायनि मा होननांगौथाय आलासि जानायनि मथे फिसा खामानि दं आरो ओमफ्राय नोंथांमोना थुफाबाय थाबानो जाबाय नुलांगोन जेला नुयो अब्ला बुजिलांगोन ओमफ्राय दा जोङो गारिनिफ्राय ओंखारनानै थाबायगासिनो दङ आलासि जानो फैदों सिबायफोर बेसेबांबा दिननिफ्रायनो आलासि जानो होननानै फैनायमोन नैबे अखायाबो जोङो दायो माइनाव मोनाव सफैबाय ओमफ्राय दसे रेस्ट लाबाय आरोना ओमफ्राय बिफां सायाव थान्दा जिरायबाय जोङो ओमफ्राय माइनाव मोनाव जा फिथाइ थायोना गासिबो दंजोबो खान्थालनिफ्राय लानानै गयनिफ्राय खोरदैनिफ्राय मा फिथाइ दङ गासिबो बिसिनाव दं आपेल आंगुराल' गैया नै माइनावा एवखाम सावखाम लाला जोबनानै फैबाय एवखाम सावखाम मा लाबोखोनो आयौ मालपुवा फिसा जानो बियो ओमफ्राय बिदि बानायना होजोबबाय बिब'आ साहा फुदुंना होबाय सानसु थिरबाबो आलासि नालाय मालाय आलासि बुजायनोबो रोंगौ नै बिसोर जाफैदों बिसोरो रावबो जेबो खामानि गैया नै नाफाथि सेलेपे हेलेपे ग्रुप औ सेलेपे ग्रुप दानो फैदों जोङो माइनाव मोनाव मा होनो नायगिदिंफैदों माने मा दं मा गैया माने इदि मानसिखौ नायनानैसो मालायनि बारि बागानाव मा लायनानै फैदों बियो टेनस्लां लानानै फैदों मा गोदै ओमफ्राय ना मालायफोरा गोदै जायोनो टेनस्लां खाजि जानो नागिरदों दायो ओमफ्य नै बे लेमनानै जागोन आरोना खाजि बानायनानै जाहोगोन जोंखौ ओमफ्राय हौवाफ्रा खामानि मावनांगोन बिसोरनो हिनजावफोरनि बिसोरो बेफोरो जाग्रा गोजा आरोना ओमफ्राय हाग्राया नै मोनगौमोन बेसेरिनो ओमफ्राय नै बे बानलुजों जानोसै जोङो फानलु बोरदोन होनो बिखौ हेल्प दायो खाजिया जाहांबाय नै ओमफ्राय नै बुंग्रा एरल'नानै आरो सेराव दैमाबो दङ ओमफ्राय नै बानलु बिफाङाबो दंमोन आरोना खाना जोब्बाय गयबो दंलायबावो सिखाबो दङ मा थैगोन आरो ज' थानानै आरो बिनिफ्राय खुसि मा दंबायो जेबो गैखाला आरोना बैसागो जोबनाय बायदि मोनलायबाय बैसागो जोबनायखाय जोङो बिसिनावनो बैसागो जानो होननानै फैबाय ज' लांदां जाथारना ओंखायनो जोंनाव ओमफ्राय खेबसे स्राय ज' जाजाय फांसन बायदि एसे इन्जय खालामलांसै आरोना ओमफ्राय नै दा जानाया जोंना जासिगोन ओमफ्राय नोंथांमोना नायनानै खुदै गदोंबा खुदै गदों मोनजानाय नंला खृष्टासो दं दां हाबाब संख्रिया मालाय मोसौनि ना बोरमानि ओरै फै आंनि खाथियाव जाजानोब्ला नङाब्ला ओमफ्राय आंबो जानोसै जाथारदो जा होनदों मोनसे सोरनाबा थिंख्लाङा गोखैथारनो ओमफ्राय जोंना गोदै केमेरा लानाया जायाखैनो उल्थासो लादों पाक फिसा जाखाला बियो मोनसे उल्थाफोर जादों मानि दिन नङा नै रावबो नाहरना आदों जानाय बेस्थ' माने जों सिगां ओमफ्राय बिसोरखौ नेगासिनो दं ओमफ्राय नै जोंनानै फैबावबाय आरो सोर बे फैथ'ना ओइ लामायाव थाहैथ' गैला नोंसिना थैया आदा खिजि बिसोर दोनला मानो जाबाय Tinslang खुगा गैया आरो बिगुर मोनसेबो मोनफायाखै आं गल साजोबदों बेगर गारनायाव बोखौ जायाखै जायो जानानै थालिर बिलाइयानो हुलु हुला जाजोब्बाय आरोना बारायखौ सोलाजोबनांगौथ' इखौ जानाय मोखाङाव आलु जाजोबनांगौ ओमफ्राय मा जाहोहरगोन थिंख्लां जाबाय आरो गावहा मोनफैयाखै आं मोनजायाखैनो
ओइ इखौ माला लोंगोन बे गथ'फ्रा सिथिं सिथांजों फैफालाबायदों रा जों ज' थांनो हागौमोन नालाय सिथिं सिथांजों फैफानाया केमेरायाव बोरैबा इदिटनि थाखाय गाइसमोन जोंना दायो टेन्सलां जानाया खामानिया जोबथ'बाय ओमफ्राय ओमफ्राय जोङो माइनाव मोनाव जाला जोब्बाय मा फिथाइ दङ हाननानै जाजोब्बाय जोङो ओमफ्रायो आमथिसुवायाव फैबावगोन जोङो जानो बिहरग्राया लेंहरगोन ना लेंहरा मिन्थिला ओमफ्राय खिन्थु जोंहा न'खौ नुबाय जों हारसिं गोसोखांनानै फैलाबायगोन आरो ओमफ्रायो दा जोङो दसे जिरायथ'नोसै नै ओमफ्रायो जोंनो माइनावा माला ओंखाम जाहैयो बेखौ मिन्थिथ'ला जायखिजाया जों जिरायथ'बाय आरो बिदिनो जोंनाव फैबाय थायो आरो लामायाव जाहैनो थाङो